그거 하니 하이 진 저러니 있어 디니 바이 타라운 시즌 2니 딜프 아이돌 가자기 동어 자가워 이게 ซึ่ง 디니 어 자가 르사 파이네라고 바이 ซึ่ง 하니 하이 디니 테이 파록사 부쿡 적 바이 ซึ่ง কক 살레네노 बाहाय का दिनै नि जेता अ जागानि ऑडिशन रक बाहाय बिसुक जरातै बरक परफॉर्मेंस गाहाम खायगा जों बरं खुबै नायना लेनो पहिलानो नि निसिनो मुरगरि आं मुंके सवारी देबरमा नों ब जागानि फायगा दिनै आंखे जम्पु जलानि फाय दिनै अ जागा त्रिपुरा आइजल फाय बाहाय खामाने को रोखा गान दुइटा मारिसाफा गाय किसा नार्भास बं जागला आंखे खरां रक सेन्स बंनि थाङा किसासा नार्भास तामनि बागै नार्भास खायको जोंथ' माने वाइफन रुजाबो रोंनाय जायगा हानि बागै खोथा माने ओ जास दं नंगौ कोनो गिरिमा दं गिरिमा तो गरै गिरिया किसासा इंनि आमते खायनो उता गिरिमा हाय बोखा थथु बुङोता किसा गे बाथ्रा खायगा तामो गान दं मारसा फाव जागा दिनै फायो आंखे तो कैसे मोसामुहनि सानखौबा नुबाय मालाय खेति दा मन कैसे सबका नंके जागे संके मादे मान तो मन कैसे सबका मे मानसु गिनिनि खावा ताबो तामो वान सुके दं दिनै गलारावनो खाना बागै खाबायनो आंखे तो आंजों बे आं मा सुइ फाय आं सगैनाय हिनैनाय बाट अरो फायनाय किसा खरां किसा सा सेंसों माहिमा दंखा साइनिया बनो दे जानाय कुनो म्युजिकल गरिनि बागै खरां बंता गे म्युजिक बायरा साफोर दं के थिगनो होला म्युजिक बायदि दां खानो दं मा दं साबो मानो गे दिनै तो अबा केनो अ जागा गोबां मा बरफ फाय साबै दं फायबायो गे नों दिनैनि सिरियल नाम्बार खौ बोसोनखा 114 गे नों दिनै कयता जराखे नासिङै दंनाय लेजार सयतान खरे लेजार माला दे नासिङै दंनाय गे दिनैनि माइराव साइ फैगोन अबा माखि जाजोगे खौ बायसि सिरि बासे थैमानि न दिन माइसा जेखौ गे दिन सालबुं माइसा वे नासिं दंसने अबा नासिङै दंनाय जायखौ गे निनि और जा मुंनो तै निनि नुखुं रगो निनि पेरेंट्स रगनो न सपोर्ट खायो गे ताबो निनि 114 ना टुकेन नम्बर गे निनि 114 बिनि टुकेन नम्बर गे जों लुकुरंनो बन कयनाय बिनि टुकेन नम्बर गे 114 मुंगे सदनि देबर माना सुवारि देबर मा गे तिनि ब सालबुं माइसा जेनो अ जागा ऑडिशन खायफायका तिनि ब सालबुं माइसा जेखे नासिङै दंनाय अ जागा सारिकनि 6ताव लेजार नाय नों तिनि फाइमानि कयता रग सफायखा जागा आं खायतो इको 10:30 हेरगो 10:30 गे कयतानि सेमिस्टार खा जागा और को 12ता रं खाना 12ता रं सिनि नोंनि दल बायब्रंनो के नों ताम हनि कक कसारनै तिनि नों अ जागा जाबै दंफायमोन तै आं जदि गलारावनो सबै क्यांके आनो सपोर्ट खायबायदि आसमा हामबाय इंगे जों बाय करमोन बागै जों मायकेनो ताइ गोबां मालुकुरकनि यां जाबै फायजागनो जों नरनो फुननाय तिनि नि लेजार पायासक जों नरनो आपडेट दितंनाय चिन जर न्यूज नि बखातै फायदिंके
Kau kurang tinggi, dia masa totok. Tidak minta di David. Mulai balik